हेलो गाइस वेलकम बैक टू केसिया बसुमतारी आं दिनै बहुत गोबावनि उनाव नोंसिनि सिगाङाव नुजाफैबाय माने गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ होनो हायाखैमोन आरो ओमफ्राय दिनैनिफ्राय होनो नाजाबाय थागोन आङो दिनै आलि खोनो नागिरदों आरोना नोंथांमोना आंजों जोबजासिम नायलांबानो जाबाय नै लोगोफोर खोनसेनोसै आङो बाबा मोनदोंलाय आगोलाव खोफायोमोन आरोना बै बोसोरफोरावबो खोफादोंमोन ओमफ्राय देग्लायनि आं हारसिं बाबा गैया गारा खोनो नागिरदों अह जायाखैलै आंखौ हेल्प खालामनोबा हाय सोरबा नै गाइसमोन आं बेसांखिनि खोबाय जाद्राबाबो जायाबाबो देन्जार सान्दुं गोसा नै लुवादा लुवाद फान्थावखौसो गाइसमोन आंखौ ना हमनो जि लुगैखाबाय माला ना हमनो मोनगोन एंख्रब गांजेमा ओमफ्राय जोंथिं एंख्रब होनो आरोना सोरनिबाथिं सिंखावरि होनदां ओमफ्राय जोंथिं एंख्रब होनो आरोना खोफिनलायनोसै सान्दुंआ बहुत गोसा खोजोबनो हागोन ना हाला बेसांहालागै खोजोबनो हायो एसेबां खोजोबनोसै बारियाव दोननाय खुरां माबा मोनसे दङबा हाबना थाबाय होनांगौलै ओरै सेरबाय बिथिंथ' बे प्लास्टिकनि नालाय इया टेपल थांनानै सेस गोग्लैजोब्बाय सान्दुंआ हाला गाइसमोन देन्जार मेंजोबस्राबाय नै सान्दुंआ ख्रां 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 दसे जनानै आरो दसे उनाव खोफिनसै माने दुब्लियाव दिनैनो फार्स्ट नालाय गाजेननाया ओमफ्राय दाखालिबो आलिखौ मामायासो दानदोंमोन ओमफ्राय दिनै आलि खोदों आरोना मेंजोब्बाय दिनैनो फार्स्ट नालाय दुब्लि ओंखारनाया बहुत मेङोलै फार्स्टआव उनावलाय माहाय माबा जालाङो नै गोलोमदैफोरा नोंथांमोनहा माबोरै दङ कमेन्टआव खिथाहर आरो नोंथांमोनहा खबरफोरा माबोरै जा गोथाव बनायना दोनदोंना आं थाइजौ आसार नोंथांमोनहा आं मालाबा खिथिगोन र' जि गोथाव होनदों आंसो मोनदों गोथाव नोंसोरबा मोनगोन ना मोना ना जाबाला खिन्थु आं बहुत गोथाव मोनदों आरो गावगाय बानायनाय नालाय भिडिअ बानायया गोबाव जाथारबाय नालाय मा बुंगोन मा थागोन जालायो होमबाबो जाखा जख'बाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय।